हायनो हायलाम सगो खाजाने ताको तेबु खुसंरो खाखायनो जतन काहामनो तंना हनाय दिनिखे समं चैनल तुइ फाइजा को वाक बाहाना संना हनाय एकदम खाकलो बायखायै के फाइदान भिडियो पाय संना नाय दं दिन के नर नुगै मानना ना हादि वाक बाहाना खा एकदम काहाम खाम बन परिष्कार के सुई ना नाय ताबो बुफामबाय बाहानबाय एकदम काहामनो नाखा के तयांग नाखा खाकलो गलै थाइसा नाखा गामन परे खाकलो नखाय सिरिगै बुकुर सिरिगै आनलगि सनो किसा ग्रेड खाइरे दिहिनै ब ग्रेड खाइरे खा नाहादे महायकाय एकदम महायकाय ग्रेटार बाय खलायके अंके खाकलो गुरा गुरा अंगता के ग्रेबिंग नानि लायोता दाति न मुनै पेडाङै थांवाबन बागम बायनो खलायबाय के खाकलो थाइसानि बाहानके वाक बाहानबो सुई काराय रखा तारपरे खाकलो नबो ग्रेड खाइबाय के अंगा ताबो अ जागाव एक लगे न वाक बाहान बाय खाकलो न रिरिसिनाय के आंगान लगे सनन सागा किसा मस्ला रकबो बुलै रेदि गे संपुरो के आंनो संगानो हनाय के बबो आने क खनावय जतन माने बुलनानि बागै रेदि खाइका यांगो एक पियाज रक रखा ताबो पियाज थाइनै कट कट न हेले माने के तारपरे के मसो हासिंगरि सुमफुल जाग नबो ब रै रेखा जागाव जतन मिक्स खाइनानि बागै केमन पड़े के जीरा पाउडर रखा जीरा पाउडर माने यागुलो के ताबुग्रनाय मसो गुरी मसो गथै गुरी रेखा पड़े के सतै रेनाय जतन माने कासा समार नाय ते एक लगे न के ताबुक दयना पाउडर के सारी रेखा गाय सम ताबुके सम रेनाय सम बायसा न 3 चामच रेखा सम के ताबुक गबन मिक्स खाइनाय किसा गे थक रेनाय आं थक रिफाइन न रदि हिंका थक गुफुर नाहादि थक गोबां मारो बेलाय न चला रखंका थक बेलाय न थक जागना आबागै थक गोबां मा लुखलाय आंखासो थक से रै जाया बखा थक गोबां मारो नाहादि आबा हायकेन पुइला ब मस्ला सापि कि नाखा मस्ला सापि बाय माने यागुलो हंके न वाक बाहान बाय खाकलो न जतन मिक्स खाइके ताबुखाय नाहादि महायके मिक्स खाइबाय के एकदम मिक्स खाइके अंकाय संगे जिने न कासै थये थर थक ngै दङ ता मटम जिब जिब ngै दङ के जतन सापि बाय के ता बक्स साइरिसने बक्स साइरि उइ नाहादि कुटुगै हायके एकबार खाकलो बा एकदम बुटिक गोबां माखाय नंखर का नाहादि आबा हायके न बुतुइनो जतन फोरान बायनाय तारपर खाकलो बा एकदम केपे खलायनाय आबा हायके न कली खलबै बेबां न मुफुन बायनाय ता आबा हायके खलब खाइमां नाहादि खाकलो मुनखा गेलेनानै सुरुंखा बुतुइरक तंख बुतुइनो बेबां न फोरान खिबायनाय जतन एकदम वाक बाहान बो मुनाय ते खाकलो बो केपेक बायनाय आबा हायनाय नाहादि एकदम काहामकाय न कली रि रेखा ताबो हायने हाय बन खलबै तनफिनाय आबा हायके न एकदम करान खानाहादि थक आसाका खाकलो रक बेबाग न गलि बायख्या एकदम कठक मटम जिब जिब ngै तंखा म हायके खाकलो बाय वाक बाहाना जाखायबो बेलाय न थग नरक नांखांगे खाकलो न बुदुल खायपा न नारगै जाय मानो ता खाकलो गलै न गे खाकलो करा बुदुल नारगै जाखायसे खाकलो करा कैसे थग किन्तु खाकलो करै नियम देखे ग्रेभि खाय जाखाय बेलाय न थगटा गाबा हायके न आं कलियो हर अफ खाइरका ताखाय गरम मस्ला लास्ट गरम मस्ला रै तिख्लायसिनाय नादि गरम मस्ला रै कलि रिसिनाय एकदम मुइ मुनखा एकदम ग्रेभि कुनु बुतुइरिया खाकलो बाय मांगनो मुफुन काटा मांस न आबा हायके नादि बसक कठक बा हायके ग्रेभि बाय माइ सापि गिसाय माखा खाकलो एकदम गन खाइ को जांनो न गेनर आनि भिडियो रन जाजागै तंखा गेनर आनि भिडियो न लाइक रिदि ताइ नर सब्सक्राइब खाइजे तंखा ब नर सब्सक्राइब खाइ रिदि नाहादि आं काइसा प्लेट तिख्लायका एकदम कठक मटम जिब जिब ngै तंखा वाक बाहानाव बाहायके खाकलो बाय जाखांखाय बेलाय न थग खाकलो गलैबाय नरक जाया खुंखाय जाय नायदि दिनैनि बागै सोंनांसिथों ताइसा नरबाय मालायनि हायनो हाय नेक्स्ट भिडियो हामबाय।